दिन्थिफुं दालाय आफादनिफ्राय चेयारमेन जानानै नोंथांमोन बयखौबो बे चेनेलनि गेजेरजों खुलुमनायखौ जासिबाय। दिनै उदालगुरि जिल्ला बाथौ महासभानि 34थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे अरांबिया बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइजों लोब्बा लाखिनानै जि सानथामनि हाबाफारि बे सानथामनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोङो सानथामनि दिन्थिफुंसालि लाखिनाय जादों। बे दिन्थिफुंसालिखौ एसे सिगांसो उदालगुरि जिल्ला बर' साहित्य सभानि लेङाइ आफादगिरि मुस्रि मेब्राराम बसुमतारी बिथां गेदेमाया बेखेवनानै होलांबाय। बे बेखेवना होलांनायनि थाखाय गिबियावनो बिथांनिसिम एक्जिबिसन साब कमिटिनि चेयारमेन जानानै बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिग्रोबाय। दिनै बे सानथामनि दिन्थिफुंसालियाव जोङो गोबां रोखोमनि गाननाय जोमनाय देलायनाय सना रुपा दख'ना गेलेनाय जानाय बायदिसिना दखानफ्रा गलाफ्रा फैदों। बेनिखायनो बे चेनेलनि गेजेरजों गासैबो बाथौ सिबियारिजों लोगोसे गुबुन धोरोमनि सुबुंफोरखौबो दिनै बे दिन्थिफुंसालियाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। बे दिन्थिफुंसालियाव हाबनो थाखाय जोङो 10 रांनि मोनसे टिकेट खालामनाय जादों, मात्र 10 रांल'। आरो बे दिन्थिफुंसालियाव जोङो बर' न'खर गंसे समायना रमायना बर' न'खर लुनाय जादों। बे दिन्थिफुंसालियाव बर' हारिया गोदो मा बाहायोमोन जों बे मुवाफोरखौ जों आइजें आइलाफोरखौ जेसेबां हायो जों दिन्थिनो नाजादों। आरो लोगोसे बे दिन्थिफुंसालियाव मोनसे हारिमु अपेन हारिमु मोसानाय मेथाइ खननाय मोनसे स्टेज बानायदों। बे मोसानाय हारिमुआव बयबो जाहाथे लैहोर लैहोर बाहागो लाफैयो आरो बाहागो लानो हागोन होननानै आं नोंथां बयखौबो बे चेनेलनि गेजेरजों खावलायहरबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कोर्स लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफि फोरोंथायनि थाखाय बेसेन होनाङालासे सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे मोजां खाबुखौ लानानै फैदों क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ। क'क्राझार सहरनि जेडी र'ड खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ एभिएशन आरो हस्पिटेलिटी सोलोंथायनि अनगायैबो बे खेबाव सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों कम्पिउटार आरो स्टेनोग्राफि विथ टाइपिंग कोर्सनि मोनसे मोजां खाबु। कम्पिउटार आरो स्टेनोग्राफि कोर्स सोलोंनो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव सा 30 सोलोंसाफोरनि थाखाय बेसेन होनाङालासे मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो आरो फैगौ 31 मार्चसिम सोलिबाय थागोन। रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो गासै मोजां खाबु थानाय बे फसंथानाव 1 बोसोरनि थाखाय PGDCA कोर्स, 6 दाननि थाखाय DCA कोर्स आरो 3 दाननि थाखाय CCA कोर्सनि सोलोंथाय लानो हागोन। जायनि गेजेराव कम्पिउटार सफ्टवेयर, ग्राफिक डिजाइनिं, वेब डिजाइनिं बायदि बायदि आयदानि सोलोंथाय लानायजों लोगोसे स्टेनोग्राफि सोलोंनो गोसो जानाय सोलोंसाफोरा बे फसंथानाव स्टेनोग्राफि विथ टाइपिंनि सोलोंथाय लानो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? जायफोर सोलोंसाफोरा कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफि सोलोंनो गोसो नोंथांमोनहा बेसेन होनाङालासे थाबैनो क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। मुं थिसननो थाखाय थोंजोङै क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव फैनो हागोन आरो बांसिनै मिन्थिनो थाखाय 9394796813 नङाब्ला 8099554765 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनानै खौरां लाहरनो हागोन।